बयबो नोंखौ बिदाय होबाय। बिदाय नों मिथियोदि बिदाय दिनैनिफ्राय नों बिदाय लाबाय। बयबो नोंखौ बिदाय होलांबाय, फोरोंलांबाय नों जोंखौ गोबां खोथा। बर'फोरा रोङासै नोंखौ मोजाङै अनसायनो, बयखौबो समान नोजोरजों अनसायनो। नों जोनोम जादों 10 फेब्रुआरि 2003 मायथाइयाव। नाथाय रांखान्थिनि लुबैसुलाफोरा नोंनि सिमांखौ थेर-बेथेर खालामना होलांबाय। बिदा-फंबायजों एना-एनि नायनो हालायै जाबाय। बेखायनो नुनानै गुबुनफोराबो सुजुग लाफाबाय। गावनि नबथियावनो गावनि नखरनि सुबुङा गुलि-गुलि गुबुनजों बुजाग्रा जाबाय। हा-हुफोरखौबो सेनानै लाजाबाय। होमब्लाबो नखरनि सुबुंफोरा सिरियै नायना थानांबाय। सम-सम न'-बां सावजाबाय, मानसि बुथारजाबाय। 17 बोसोर बिदिनो बारलांबाय। दिनै दुखु-दाहानि मेगन मोदैजों नों बिदाय लालांबाय। नोंनि जायगाखौ सुफुंनो थाखाय बिटिआरआ फैलायबाय। गोदान थांखि, गोदान मिजिं लानानै। असान्तिखौ फोजोबस्रांनानै सान्तिखौ लाबोनो थाखाय बयखौबो समान नोजोरजों अनसायनो। बेखायनो बयबो बिटिआरखौ बरायनानै लाबाय। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर। आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।